हेलो फ्रेंड्स, बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे इम्पोर्टेन्ट अपडेट्स लानानै फैलायबाय। दा जोंहा आरआरबी रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड निफ्राय गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैलायबाय। दा बेनो जाहैबाय जोंहा एसिस्टेन्ट लक' पाइलटनि लोगोफोर। दा बेनि एप्लिकेसन प्रसेसआ सोलिगासिनो दं। दा बिदिखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे खावलाय हरनो नोंथांमोननिसिम। नोंथांमोना दासिमबो सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंहाय गोदान लेटेस्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो। दा जोङो मेन टपिकआव फैनि लोगोफोर। जोंहा रेलवेनिफ्राय गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों। बेनो जाहैबाय जोंहा भेकेन्सिया एसिस्टेन्ट लक' पाइलटनि दै लोगोफोर। दा नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय बे बोसोर गोदानखौ नोंथांमोना गाजा गोमजायै बरायना लाबाय आरो बिदाय हरबाय, आरो नोंथांमोननि हान्थिनाय लामाफोरा जाहाथे मोजां सोरांनि लामाजों नोंथांमोना हान्थिलांनो हायो गाजा गोमजायै। नोंथांमोननिसिम बेखौनो आंनिसिम गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरनाय थाबाय। स' दा लोगोफोर, जोंहा साख्रिनि बागै जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायनि। दा जोंहा एसिस्टेन्ट लक' पाइलटनि जोंहा गोदान अफिसियेल नटिस ओंखारना फैदों। दा जोङो बिनि नटिसखौहाय डाउनलड खालामना नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोफोर। दा बेवहाय जोंहा गोबां रोखोमनि भेकेन्सि दङ। दा बेनि भेकेन्सिफोराहाय जोंहा बिनि नटिसआ ओंखारदोंमोन लोगोफोर। जोंहा 29/3/2025 ओंखारदोंमोन, मार्च मासावनो ओंखारदोंमोन बिनि नटिसआहाय। बेनिफ्राय जोंहा अपेनिं डेटआ माब्ला जादोंमोननो अनलाइन एप्लिकेसन प्रसेसआहाय 12 तारिख एप्रिलनिफ्राय जादोंमोन। बेनिफ्राय जोंहा माला जोबगोननो अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेसआ 11 तारिख मे मासाव जोबगोन। दा नोंथांमोना मिन्थिबाय। बिनिफ्राय जोङो नैबे माखासे क्राइटेरियाफोरखौ नायोब्ला एसिस्टेन्ट लक' पाइलट, दा बेवहाय लेभेल 2 जागोन बियो साख्रियाहाय। बेनिफ्राय नोंथांमोननि मा होनदों बेवहाय पार मान्थ नोंथांमोननि सेलारियाहाय 19,900 मोनगोन। बेनिफ्राय मेडिकेल स्टेन्डार्ड A-1आवहाय गोलैगोन नोंथांमोननिया। बेनिफ्राय नोंथांमोना 18 इयार्स जानाय लोगो लोगो नोंथांमोना इलिजिबोल जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना 30 बोसोर बैसोसिम एप्लाइ खालामनो हागोन। दा बेवहाय नोंथांमोननि टटेल भेकेन्सिया दं लोगोफोर 9,970 जन नोंथांमोननि टटेल भेकेन्सि दं एसिस्टेन्ट लक' पाइलटआवहाय। दा जोंहा इलिजिबिलिटि क्राइटेरिया माखासे इडुकेसनेल क्वालिफिकेसन मा नांगौ, दा बेखौहाय जोङो नायनि। दा बेवहाय जोंहा नोंथांमोननियाहाय मेडिकेल स्टेन्डार्ड जागोननो, मेडिकेल फिटनेस होनो जायखौहाय जोङो मिन्थियो। दा बेवहाय मा रोखोम जागोननो बेवहाय नोंथांमोना नायनानै लादो नै लोगोफोर। भिडिअ'आ बेखौ खिन्थाहरोब्ला जोबोद गोलाव जायो। बेवहाय भिजन स्टेन्डार्ड्सफोरखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय जोंहा माखासे एज लिमिटखौहाय इलिजिबोल होनानै दोनदों बिथांमोनहा। बेवहाय नायदो नोंथांमोननानै। नम्बर 1 SC आरो ST केन्डिडेट्सफोरनि थाखाय 5 इयार्स। दा जोंहा 30+5 बा 35 इयार्ससिम नोंथांमोना SC ST केन्डिडेट्सफोराहाय इलिजिबोल जागोन दै लोगोफोर, बे एसिस्टेन्ट लक' पाइलटखौ एप्लाइ खालामनो थाखाय। OBC नन क्रिमि लेयार केन्डिडेट्सफोरनि थाखायनो 3 इयार्स बारा मोनगोन बिथांमोना। ओमफ्राय एक्स सार्भिसमेन दंब्ला नोंथांमोना 3 इयार्स बारा मोनगोन। बेवहाय आनरिजार्भ EWSआ 3 इयार्स। बेनिफ्राय OBC NCL फोरनियाहाय 6 इयार्स। बेनिफ्राय SC ST फोरनिया बाराबाव बिथांमोननिया 8 इयार्स। बिथांमोना एस इलिजिबोल बारा मोनगोननो। बेखौ नोंथांमोना गासैखौबो नायनानै लाबानो जाबाय। नै फारि बेवहाय बेसेबां नाम्बारसिम दं, बेवहाय 8 नाम्बारसिम लिरना होदों बिथांमोना। बबे केटेगरियाहाय बेसेबां एस इलिजिबोल बेवहाय बारा मोनगोन बेवहाय लिरना होखादों। बेनिफ्राय नोंथांमोननि डेट अफ बार्थ, नोंथांमोननि डेट अफ बार्थआहाय 18 निफ्राय 30 इयार्ससिम जानांगोन। बेनिफ्राय आनरिजार्भ OBC CL एन्ड EWS केन्डिडेट्सफोरनि थाखाय बे आपार लिमिट डेट अफ बार्थ बियो 1995आवहाय जन्म जानांगोन दै लोगोफोर। बेनिफ्राय 2 तारिख 7 मास जानांगोन। बेनिफ्राय OBC NCL फोरनियाहाय 1992आव जन्म जानांगोन, ओमफ्राय 2 तारिख 7 मास। बेनिफ्राय SC ST फोरनियाहाय 1990आवहाय, ओमफ्राय 2 तारिख 7 मास। बे तारिख आरो मानाहाय एखे, जोंहा बे इयाराल'हाय एसे आलदा आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय अल केन्डिडेट्स नोंथांमोना 1 तारिख 7 मास 2007सिम नोंथांमोना इलिजिबोल जागोन। दा माखासे जोंहा इडुकेसनेल क्वालिफिकेसन दं बेवहाय, बेखौ नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन। दा नोंथांमोननि क्वालिफिकेसन जाहैबाय एसिस्टेन्ट लक' पाइलटनि थाखाय
दा मा नांगोननो नैबेवहाय मेट्रिक पास नोंथांमोना HSLC पास जाबानो जागोन। बिनिफ्राय प्लास जोंहा ITI थानाय गोनांबाबो जागोन, बेवहाय होखादों नै। बिनिफ्राय जोंहा HSLC प्लास कर्स बे गोनांबाबो जागोन आरोखि। ओमफ्राय बेवहाय माखासे डिप्ल'मा गोनां नोंथांमोना ITI थानाय बेबायदि गोनां जागोन। जायखिजाया मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरोखि। HSLC ल'क' फाइलनि थाखाय नोंथांमोना क्वालिफाइड जागोन एप्लाइ खालामनो थाखाय लोगोफोर। दा बेवहाय बिथांमोना लिरना होखाबाय। दा जोंहा पस्टआहाय जन वाइस बेसेबां दं नोंथांमोना नायना लादो नै लोगोफोर। गुवाहाटीनिखौ नायदो नोंथांमोना, गुवाहाटी जन वाइसनिखौहाय। दा बेवहाय दं नोंथांमोननियाहाय गुवाहाटी जन वाइसआवहाय नोंथांमोननिया आनरिजार्भ केटेगरिफोरनियाहाय बेसेबां दंनो लोगोफोर। आनरिजार्भ केटेगरिफोरनिखौ नायदो नै लोगोफोर। 13था दं। बिनिफ्राय SC फोरनियाहाय 4, बिनिफ्राय ST फोरनिया 2, ओमफ्राय OBC फोरनिया 8 जन, बिनिफ्राय EWS केन्डिडेट्सफोरना 3, बिनिफ्राय टटेल 30। जोंहा एक्स सार्भिसमेन एक्सट्रा दंबावो जोंहा 3। बिनिफ्राय जोंहा गुवाहाटी नर्थ जनावहाय जोंहा बेसेबां दंनो टटेल 33टा पस्ट दङ लोगोफोर। दा जोबोद खम लोगोफोर। अब्लाबो नोंथांमोना जायफोराहाय इलिजिबिलिटि नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। नोंथांमोना एप्लाइ खालामनायखौ गारनो नाङा, नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामगोन नङा होमबा लोगोफोर, नोंथांमोनाहाय पेमेन्ट दङ माखासे। दा बेवहाय नोंथांमोननियाहाय पेमेन्टसाहाय बेवहाय लिरना होखादों नै SC ST एक्स सार्भिसमेन, फेमेल, ट्रेन्सजेन्डार, माइन'रिटिस अर इक'नमिकेल बेकवार्ड क्लास, OBC, EWS बिथांमोननियाहाय 250 रुपिस पेमेन्ट दाननांगोन दै लोगोफोर। बेनिफ्राय माखासे केटेगरिफोरनियाहाय 500 रुपिस पेमेन्ट दाननांगोन जेब्ला नोंथांमोना बे जबखौहाय एप्लाइ खालामो लोगोफोर। नोंथांमोना पेमेन्ट दङ लोगोफोर, पेमेन्ट दाननांगोन। दा बेवहाय जोंहा माखासे नोंथांमोननि एग्जामाहाय मा रोखोम जागोन, दा बेनि माखासे एग्जामनि क्राइटेरियाफोरखौहाय बिथांमोना बेवहाय गाइडलाइन्सआवहाय लिरनानै होखादों। दा बेवहाय नोंथांमोना बेखौ आङो खिन्थाहरनि। नोंथांमोना फार्स्टआवहायनो स्टेज 1 एग्जाम होनांगोननो, CBT 1 एग्जाम। दा बेवहाय नोंथांमोना 60 मिनिट्स 1 घन्टा टाइम मोनगोन। ओमफ्राय कुइसन्सआहाय 75 मार्क्सनि फैगोन दै लोगोफोर। मोनसे कुइसनावहाय 1 मार्क मोनगोन। नोंथांमोना नेगेटिभ मार्किं दङनो नोंथांमोना 1/3 मोनथाम नोंथांमोना रं जायोब्ला नाम्बार 1 मार्क नोंथांमोनाव दाननाय जागोननो। बेवहाय नोंथांमोननियाहाय बेबायदि बिथांमोना CBT टेस्टखौ 1 आवहाय लागोन। ओमफ्राय बेवहाय नोंथांमोननि साबजेक्टआहाय मा जागोन लोगोफोर नै बेवहाय नायदो। नोंथांमोननि साबजेक्टआ मेथ्सनिफ्राय फैगोननो, मेन्टेल एबिलिटि, जेनेरेल साइन्स, जेनेरेल एवारनेस, बे मोनब्रै साबजेक्टनिफ्राय नोंथांमोननियाहाय CBT 1 एग्जामावहाय फैगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि CBT 2 एग्जाम दङ। बेवहाय 90 मिनिट्स मोनगोन दै लोगोफोर। नोंथांमोना 2 hours 30 minutes मोनगोन। टटेल 175 कुइसन थागोन। बेवहाय पार्ट 1 पार्ट बी दङ 60 मिनिट्स। पार्ट बीआवहाय नोंथांमोना टाइम मोनगोन 75 कुइसन्स थागोन बेवहाय। टटेल जोंहा 175नि जोंहा कुइसन्स फैगोन। बेवहाय मोननै रोखोमनि एग्जाम जाबावगोननो, पेपार 1 पेपार 2 बेबायदि। दा बेवहायबो नेगेटिभ मार्किं दङ सेमानो। बेनिफ्राय नोंथांमोना बे एसे आलदा दै लोगोफोर। बेनिहाय साबजेक्टआहाय नोंथांमोना माखौ नायनांगोननो, मेथ्सखौ नायनांगोन, जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं, ओमफ्राय बेसिक साइन्स एन्ड इन्जिनियारिं। एसे खम जाबाय लोगोफोर बेवहाय साबजेक्टआहाय, बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनिफ्राय जोंहा ओरै दंबावो पार्ट बी क्वालिफाइं टेस्ट CBT 2, बेखौ नोंथांमोना नायदो लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना लास्टआवहाय स्टेज 1 स्टेज 2 आवहाय नोंथांमोना क्वालिफाइड जायोब्ला नोंथांमोना डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामगोन। बेनिफ्राय नोंथांमोना इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामलायबानो जाबाय। मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। दाथ' जोंहा मेट्रिकनि रिजाल्ट मोनबाय नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोना जायफोरा 18 इयार्स जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लालायबानो जाबाय। दा नोंथांमोना बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो। आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामबाय थाखादों, नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय। मानोना चेनेलखौ दासिमबो नोंथांमोना गोबाङानो साबस्क्राइब खालामनानै लायाखै। स' बेनिखायनो नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोना लायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंहाय गोदान बेबायदिनो लेटेस्ट इम्परटेन्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो। स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं, सि इउ एगेन, बाय बाय एन्ड टेक केयार।